थैनाय मोननैबो सानखौ फालिनाय जायो। नाथाय जों जिखिनिखौनो खालामा मानो गुरुदेबनि जि बिहोमा गुरुदेबा हारिनि फारसे जिखिनि मावलांनाय बेखौ जोङो मालाबाबो सुख'नो हानाय नङा। दा बेनिखायनो जोंनि गभर्नमेन्ट फैनायनि उनाव जोङो गिबि खेबनि थाखाय गुरुदेबनि नैबे धामखौ जौगाहोनो थाखाय 3 कौटि रां होनाय जादोंमोन। बेखौ बायदिसिना डेभेलपमेन्टनि खामानिया जोंहा ब्रह्म धोरोम आफाद आरो ट्रास्ट मोननैबो मावगासिनो दङ। नैबे फैगौ बोसोरावबो आरोबाव माखासे रां होनायनि थाखाय जों बेब'स्था खालामगोन। बिनि थाखाय 15 तारिखनि उनाव बिथां आफादफोरजों जोङो सावरायगोन आरो जों हास्थायदों जे जिहेतु बर' हारियाव गुरुआ सासेयानो, बे जाबाय गुरुदेब कालिचरण ब्रह्म आरो भारत उदांस्रिनि सिगाङाव गोग्लैसोनाय हारिखौ फोजाखांनो बेखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सांग्रां खालामनो गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ गिबि आगानखौ होजेनदोंमोन। दा बिथांनि जि सानथौ सानस्रि आदर्श बे गासैखौबो फोथांना दोननाया जोंनि माहारिनि साफ्रोमबो बर' फिसानिनो बिबान आरो बे हिसाबै जों अरायसम बेखौ मावलांबाय थागोन। बेवहाय सरकार आरो राजखान्थि होननाय जेबो गैया। गुरुदेबखौ सिबिनायाव हारिया खौसे जानानै बयबो सिबिनांगौ आरो जों गुरुदेबखौ अरायसम सिबिलांबाय थागोन।